लोगोफोर दिनै खांख्राइखौनो जावहैनोसैलै थुदो बेथिंजाय मेरला दंसोगारोब्रा आं आफानो साहैब्लानो नुबोसोयो दिनै मनासे लाबोनानैसो गारनांगोनलै खायफोर खांख्राइ मोनजाया गोबावथारसै आं मा मनासेल'ब्रा मेरगाथाय साफा मनाफा लाबोनांथारगोनलै दिनै बिसोरथ' लावगामोनसो र' थांनि र' आं दिनै हले बयथ' जागोनलै आं लावगाखाय खांख्राइखौ मैथाजों औलै हरगाफाय आंबो फाथोजों जा गोथावथार मोनखायोलै देले म' मिरु हाबलायनायनो आंथ' खांख्राइजों खोरदै होनोब्ला मोनबोनांखालियालै दाबोरनि गाहाम ओंखाम खहाबसोयोलै आंहा लावगाखाय दारुखौबो सावनानै खाव खाव गोथावथार मोनोलै आंबो जा गोथाव मोनखायोलै मेरगाखाय खांख्राइखौ खासिथारा माइसुन्द्रि बरमा फानलु फाग्लाजों बाथोन देब्ला सोरबा फंबा जेब्लाबो उथिनाय नङालै आं सयथावलै होख्लायथार खायफोर बे लकडाउनखौ खांख्राइ जावनाय एन्जर होसो थिंनायजों थाला खाथाय हरनांगौ नङाब्लालाय जोंहा मोनबो उफाय आफायानो गैथारालै मिथिबायना नोंसोर खायफोर बिसोरलाय दिनै बस्थानैसो लांसिगोन नामाब्रा खांख्राइखौलाय जोलायानो जोबसिगोनसोलै फैथों आंबो खांख्राइ मोनजाया गोबावथारसै दिनै बायनानै राङारावजोंनो दांख्लायहैनांसिगोनलै ओइ दाब्ला जखाय मादो खांख्राइया सार जखाय 50 थाखा लादो जखाय बे हरदो नो सार लादो जानाय नंला नोंसोर जानाय नंला Oh no!